खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 5 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजाबाय थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशिया आरिमु आरो रंजानायनिफ्राय रां आरो धोनाव गोबां मुलाम्फा मोनगोन। बृष राशिनि सुबुङा धोन आरो सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खामानियाव जाफुंसार जानो हागोन। मिथुन राशिया गावसोरनि रांनि फालांगि आरो गोदान बिथांखिफोरखौ फेहेरनायाव खामानि मावगोन। कर्कट राशिनि सुबुंफोरा गावसोरनि नखरनिफ्राय गोजानाव थानायनि मोन्दांथि मोनगोन। सिंह राशिनि सुबुंफोरा धोनिनिफ्राय मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय गावसोरनि जिउ राहायाव साख्रि सोलायनायनि गोख्रों जाथावना दं। तुला राशिनि सुबुंफोरा गावसोरनि रांजों सोमोन्दो थानाय फालांगिखौ फेहेरनो सानखांथि बानायगोन। वृश्चिक राशि मोजां मोनलायनाय राशिफोरा दिनै सासे गोजाम लोगोरिनि थागिबिखौ गोसोआव फैहोगोन। धनु राशिफ्रा फालांगियाव राङारि खहा जानो हागौ। मकर राशिनि नखरनि सुबुंफोरा गावसोरनि नखरजों मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लागोन। कुम्भ राशिनि जिउ राहाया थागिबिनि फरायनायाव हेंथाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। मीन राशि रांजों सोमोन्दो थानाय मोनसे जाफुंसार फालांगियारि दावबायनाय जानो हागौ। दिनैनि राशि फोरमायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।